Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबावनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय आङो फाइनाली बेनिफ्राय थांसिगोन आरोना फैफिननाय जायो जाया मिथिला। स' दिनैहाय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड ना नायलांबाय थादो ना मा होनो। स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो लानोसै। रुमावहाय आंनाव माने साफा खालामबाय थादो आरोना। स' आं बेयावहायनो खालामनानै लानोसै। Laudum बेसेबा गोबाव दोनो दिनै नुबाय मा जाबाय आं माबायदि मोनदों आंखौ नुनानै मोजां मोनदों आं लाजिलायनो ओंखारदों गोदान मानसि बायदि आं लांनो फैबाय थावानो गोसोमोन आङो ओमफ्राय लांफैबाय आंखौ स' दायो जोङो मोनसे जायगायावहाय थांगासिनो Biasa mami susah. Susah ni cak. Si kebun nanti selalu kebun mana? So guys, नै लाउदुमनि बर्थडेनि थाखाय रेडि जाबाय। नै लाउदुमखौ बिराद हेन्डसामथार नुदो। लाउदुमा मोदोम जासोदो ना माने जासोदो माने एसेल' मोदोम ओंखारदो थाथ' बेयाव आं गैयिनिफ्राय मालाय लोदोदो बा नंमारगौ नोंगौ मोदोम जामासै हेन्डसामथार नुदो मेगनसो साबाय आं नोंखौ Masih moza नुदों मा जानानै मोदोम देरहोखो नोङो आंखौ आंबो 2 मास लोगो मोनियावनो नायनाय गाहायनिफ्राय लानानै लथब थब मानसिखौनो बिराद मोजांथार नुदों मेगनसो साबाय आङो मेगनसो सासोबाय आङो आंहा जानानै उदैयानो देरबाय ओमफ्राय लाउदुमा मालाय रानथेंमोन ना दाथ' मालाय नै हनै एसे मोदोम जाबायानो मालाय जा मोजांलै खालामनि र' मोदोम मोजां दासो समायबायना आंसो नों माबाय मोदोम जाबाय आंहा मोदोमा बाङाय रानबाय नामा रानदोंथ' नोंथ' बिराद आं बाङाय रानदों नङा आंखौ नुनानै नों माबायदि मोनदों दे बुं बहुत रानदों बहुत रानदों रानमारदों फिसा नुदों बहुत फिसा जादों मोखांखौ फिसा नुदों ना मोखां फिसा मोखाङाबो फिसा जादों गासै बडिफोरा फिसा जाजोबदों आथिंफोराबो फिसा जादों नोंगो फिसा जामारदों आखाइखौ नाया मानो आखाइ आयौ गैला सिगां जेरै आखाइमोन बिदि गैला आरो गैला नोंलाय दोखौ मोजां मोनदों ना रानदेरखौ होमबा एसेबां दोनो ओमफ्राय आङो खम मोनथिसोदो आंखौ दा नङा आंखौ लाउदुमा एक्चुअलि बुंखायाखैमोन आरोना मोदोम बुङाखै अब्लाबो स' दायो जोङो थांनोसै ओमफ्राय आंखौ माबोरैहाय नुदो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव माबोरैहाय नुदो नोंल'सो बिउटिफुल नुयो होनना बुङो बाखिखिनिया आंखौ मोजां नुयो होनना बुङा मिथिगौ स' गाइस दायो जोङो लोगोफोरबो फैदो नालाय लाउदुमनि ओमफ्राय बिसोरखौहाय जोङो दायो टेरेसावहाय लोगो हमनो थांसिगोन आरोना नायलाय गाइस ओरैबायदि मोजां आरोना नाइटनि भिउआ गासैथिंनिफ्राय माने 10th फ्ल'राव दङ नालाय टेरेसा बेनिफ्राय जा मोजां नुदों आरोना लाइटिंफोरखौहाय नै मोनायावहाय दायो जोङो रेस्टुरेन्टआव हाबालासिनो टेरेसावहाय फैदों आरोना टेरेसावहाय इनफिनिटि पुलबो दङ बेयावहाय ओमफ्रायहाय माथो खालामनानै थानो उखैयाखैबो दहाय जोङो सालाद जाबाय ओमफ्राय नों उखैदो आं फिथाइ सामथाइ फ्रुइट्स जादोंमोन आरोना बियो 'स' दासो नुबाय खोमा आंखौ फुल 'स' दा जोङो रेस्टुरेन्टआव हाबालासिनो टेरेसावहाय फैदों आरोना टेरेसावहाय इनफिनिटि पुलबो दङ बेयावहाय ओमफ्राय नों उखैदो
Birat फिसा नुदोंलै आं मानसिखौ बहुद फिसा जादों बेलेग महरानो बेलेग जाना थादों नोंबोसो आं पेटलासो जादों नङा लावदुमा एसे बांसिन रानथिंमोन ना दायो एकदम माने मोजांसिन जाहोलांगासिनो आरो दा एसे गुफुं जाहोलांगासिनो बांद्राय रानथिंबाबो मोजां नङाना एसे गुफुं जानांगौ फैदो दायो इनफिनिटी पुलखौ नायहैनोसै Wow, ओरैबायदि मोजां ना नै गाहायावहाय बीचआ थान्दा थान्दाथार ना इयाव जबाय थानो होनबाबो हागोन ना बेबे गाबोन सानाव सब मोजाङै दिन्थिजोबगोन नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआवहाय दैया नै बोरै जायो नुवाखै बैयावबो सुइमिं पुल दङ ओमफ्राय जोंना बे गोजौआवनो आरोना ओइलाय बैनो बे सुइमिं पुला खोमसि सिरिथार बिराद मानसि जना दोङो इखिना हरलाय मानसिया नायामोन टुकुलिसो जाबाय फिसासाथार नुदोंना आंखौ लावदुमा ओइयावबो जजायो खोमा ना माबानानै रेस्टुरेन्टआनो दङ नोंथां इयाव बोरै दुगैनो ग्लास गैयाबा ग्लास दङ जाहैदों अ गोजानावसो बावो ग्लासआ गाबोन सानावबासो साबसिन नुगौमोन आरोना भिउखौहाय हरनि आरो साननि बहुत डिफारेन्स जायो दा लाइटिंफोरा लाइटिं मोजां जादों आरो बिराद बरिया नुदोंथ' नायलाय गाइस बेनिया लोगो फैदोनो लोगोआ पुरा कल खालामबाय थादों आरोना बे लोगोदो थाथ'थोसै ओमफ्राय आङो बेनि बार्थडेनि सरप्राइजबो रेडि खालामनो होदोंमोन आरोना बे टाइमावनो नायहैना फैनो र' थुदो बिदिब्ला नोंथांमोनाबो आंजों
happy birthday लिरहोबाय आङो बेयावहाय नाम साम मेनसन खालामना होआसै आरोना नै केकआबो ओरैबायदि लावदुमा आंनि थाखाय इमान मोजां केक बानायो ओमफ्राय आं बेनि थाखाय ओरैबायदि घटिया ओमफ्राय बेनि थाखाय आङो नोंथांमोननावहाय साजेसन माबा गोलैलायनांगोन ना नोंथांमोननि थाखाय साजेसन लादोंमोन ना आङो मा लानो जों दा उनावहाय बेनि रिएक्सनखौ नायगोन आं बेथ' होनदों आरोना नाङा गिफ्ट नाङा होननानै बे आइनायालाय मानिफ्राय थाखायखो स' बेखिनियानोसै आं लेंना लायनो र' So guys, आङो दायो रेडि जानानै थाखाबाय आरोना ओमफ्रायहाय लावदुमा दायो सफैथ'वाखै बेनि सोरबा लोगो फैदोनो आरोना गवायावहाय स' बेखौहाय आंखौ जा गुसुं गुसुं नुबाय नै वाइट कालारनि माबा गाननायखाय आयौ जि जाबाय आङो उदैया नायलाय स' आं दायो रेडि गाइस आंनि आउटफिटखौ बोरै नुदो मोजां नुदो दा masih gue bau. Ini gue pada disuruh tunggu yang gue serah lihat Mana yang gue butuh kerja? Saya belum bisa. Saya ha. Selain masih masuk apa sih? Ro. Megon misip. Megon misip. Megon misip lah. Ada megon misip. Dari megon misip. Just favorite ha. Guli tu macam pusing lah. Are, angka deng bisa sekian nama. Ada megon misip nang mama. चले आ जाओ नहीं ले यार नहीं बोलूँ सो मेगुन मिसी न हो नंगी जीवन नहीं कुमागन कुमा ते आंग लाबो फाइ अरे मेगुन मिसी दे फाइ खाना जाबाय दिन बेलाव मा इयाव ज नाय नाङा ना नों मानो नाया मा केक बानायनांगौ ना सरप्राइज होनो नागिरबाबो जाया नायनाय माबायसा मानसि सरप्राइज नागिर आरे सरप्राइज मेगन मिसिब नांबाय होनबा नोंखौ मा बुथारगोन नामा आङो बाङायबो ट्रास्ट गैयि स' दायो टाइमा जाबाय हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे स' गाइस नोंथांमोना विश खालामबावनानै आं हारसिं आखाइ खबसिमबा Happy birthday to you. Happy birthday, dear Laudum. Happy birthday to you. Yay! Nोंथांमोना आखाइ खबना आं बोलाय माथिंथो खबबावनो ब्रा दामग्रा स्लाबनांगौमोन माथो गैला नै हेपि बार्थडे खानायजों रुजु रुमु बेखौनो हाना जानोसै जोंहा मा सरप्राइज नायलाय मालायफोरनिबा इमान मोजां डेक'रेसन जागौमोन ओमफ्राय जोंना नायलाय नोंनि अननाया आंनि अननायानो सरप्राइज नों आंनो इमान मोजां मोजां केक लाबोना होयो ओमफ्राय आं नोंनि थाखाय माबायदि केक लाबोदों नायलाय जेबो भाबिनो थाङा र' हेपि बार्थडे टु इउ नायलाय आंनिसो बार्थडे जाबाय आरो नों जा आरो लोदो जा हेपि बार्थडे टु इउ सना ओमफ्राय मा होनो र' केकआ गोथावथार माथो गोथाव नंगौना नङासो होनदोथाय गोथाव लाबदों बिराद बावदों आं लायनांगौ र' आंनि जोनोम दिन नालाय आरो इक्सपाय ज' नोंनिसो बार्थडे ओमफ्राय मा आंनि जोनोम दिन किन्तु आं बेयावबो फिसा आंनिफ्रायबो फिसा सरप्राइज दं आरो आंलाय मासे लाकिलै मालायनि बार्थडेयावबो आंहासो गिफ्ट 1 मान्थ जाबाय नों बायना दोनने थेंक इउ 1 मान्थ जाबाय आरो आंबो खाथिनिफ्राय लोगोथारनो इयाव थानोसै आं स' आं गावखौनो लाकि फिल खालामो आरोना जे लावदुमनि बार्थडे बाट आंनोसो गिफ्ट खालामदों आंनि गिफ्टखौ खिन्थु नों फार्स्ट खेवग्रोनांगोन जागोन दे किन्तु आंनाथ' बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय होबाय आरो फिसा गिफ्ट बेखौ आं खेवना होगोन बेखौ नों खेवना हो नङा नों खेव इखो
सोलोंथांमोना आं खाथिन फेरनाय खायनारा नै आयौ इमान इदि आंनाव दोनखायमार मार नोंलाय आरो इखौ बायबावदों आं इखौ मोजांथार नुदों ना र' आं नोंथांमोननो दिन्थिनो नङा नोंखौ गानहो नांगोन दोंनै जाबाय मा जाम्बाय बिदिया आरे बेखौनोथ' आं नोंखौ इखौ मोजां मोना खेव होनना बुंबाय थादोंमोन न' स' लावदुमनि थाखाय फिसा मोनसे गिफ्ट आंनिफ्राय नोंथ' इदि गाना र' सायावहा दोनखाया नोङो सिङावसो दोननानै लायो र' देखायनो आं नोंथांमोननो खाथियाव माबायदि मोनदों मोजां मोनदों ना पसन्द जायासै नोंनि पसन्द ना आंनि पसन्द पसन्द जायासै बिराद मोजां नोंनि पसन्द माने आंनि पसन्द नों हसा खोथा नङा नों हसा खोथा होनना हसा एकदम मोजांथ' बिराद डिजाइना इउनिक डिजाइन आरो थखायदोसो नामाथाय नों मोजां मोननाय बुस्थुआ आं मोजां मोननाय आं मोजां मोननाय बुस्थुआ नों मोजां मोननाय नङा होमबा नङा मालाबा नों मोजां मोननायखौ आं मोजां मोना ओइ आरो नों मालाबा आं मोजां मोननायखौ मोजां मोना ना होमबालाय मा इ बुस्थुखौ मोजां मोनदों जों दा आं नोंनो मोनसे गिफ्ट होदों नों बेखौ खेवनानै नाय खिन्थु आं फिसा गिफ्ट होदों इमान हाइ फाइ आं नोंनि बायदि गिफ्ट मा होनो नोंनि बायदि गिफ्टखौ खेवनो हायो नङा आं बिराद एक्साइटेड जानानै थाखायो आरोना गिफ्ट होनना बुङोबा मानो होनना आं मोजां होनबा आं बेखौ मा सिस्टेमाव बे हिनजाव मानसिनि गोनांथि जालाय होदों आं बे बुस्थुआ गोनांथिया आं खेबसे नायबाय थादोंमोन ना बेबायदिखौ ओंखायनो नों आं नों नायबोनायखौ बायना लाबोदों आयौ जाबा मोजां मोनदों आं खेबसे नायनाया बख'स जायोमोन ना मोजां ओमफ्राय नङा नोंनि बार्थडे ओमफ्राय नों मानो लाबोलायनांगौ देलाय नोंनि बार्थडे ओमफ्राय आं नोंनोसो गिफ्ट नांगौ नों सोरबा उल्था आंनो गिफ्ट थेंक इउ आंनो मोजांसो मोनखायो गिफ्ट होबा आं केकखौ जानोसैलै आं खेबसे नांगौबानो उनाव दोननोसै दे खेबसे बिदोंमोन ओमफ्राय बेबायदि मोनासै Wow, thank you. Thank you so much, baby. Nih guys, Laudum आङो birthday gift-आ नैबेखौ होदो chain-खौहाय ओमफ्राय आं मिथियामोन जे बेबो आंनि थाखाय लाबोदो return gift. Wow, मास मोनसे सिगां माला बायनानै दोनखा ओइ जोंनानै नुला नै सरि दे नायनाय केकआ माबायसाखौ लाबोखो दा आंनि थाखाय बिराद गोथाव केकआ गोथाव मोनदों आं खेबसे जाबावनो मानो मोजां मोनदों कफि नांदेरनाय सानैदोनो बार्थडे खुंनाय केक मोनसे जानोसै जों गोदोर लाबोनो होखायाखै आङो